बे जायगायाव अस्त्र शस्त्र लानानै मावबादि मानसिफोरा बेयाव दंफैयो। गामियारि बारहावाया सोर सोरनि न'खौ माबायदि सिलिंखार खालामखौ मोनसे गोबां दुखुनि खोथा नुनो मोनदों। ससियेल मिडियाफोराव गोबां न'खरखौ सिलिंखार खालामदों। बेजों लोगोसे दिदि नार्जारि सार बिथाङा फोरमायदों जे जायफोर दिनैनि समाव हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै न' बां लुनानै दङ बिथांमोनखौ आइडेन्टिफाइ खालामनो थाखाय आरो आइडेन्टिफाइ खालामनानै एभेक्सन खालामनायनि खोथाखौ गुबुन हारिनि गोबां सुबुंफोर जोंनि हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै न' बां लुनानै दङ बै न' बां लुनायफोरखौ आइडेन्टिफाइ खालामनानै दिनैनि समावनो एभेक्सन खालामनाय खोथाखौ फोरमायदों आरो लोगोसे गोबां खोथा फोरमायदों। मा खोथा फोरमायदों नोंथांमोना भिडिअखौ जुदि नायोब्ला एकदम गासैखौबो मोजाङै बुजि मोनगोन। बेजों लोगोसे सनितपुर डिस्ट्रिक्टनि हेमा बसुमतारी बिथाङा क'क्राझाराव फरायबाय थादोंमोन आरो गोब्राब लोमजानायनि थाखाय क'क्राझार मेडिकेलाव लांनाय जादोंमोन। मेडिकेलाव लांनायनि उनाव सानसुमा आदाया दिनै सानसुमा रामसियारि बिथाङा खौरां लानायजों लोगोसे एसे अनसुंथाइ होनायखौ भिडिअनि गेजेरजों जों नुनो मोनदों। नेरसोन गयारि आदाजों थांनानै सजिया जायाबानो भिडिअखौ दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननि गेजेराव। दिनैनि समाव जोंनि गेजेराव गोबां अनसुंथाइ होनाय सुबुंफोर दङ। जुदिहे गोसो जायोब्ला गोबाङानो रां दङ नाथाय रावबो आवगायनानै फैया। सजियानो जायाबानो समाजाव जेब्ला सुबुं माहारि बायदि जोनोम जादों सुबुं जिउखौ मोन्दों अब्ला साफ्रोमबो जोङो सासेया सासेखौ हेफाजाब खालामनांगौ। रांनियानो जा खोथादों जा बे साननाय हनायदों जा नङा होमबा अब्लासो जों गासैबो जयै दावगालांनो हागोन। आं बेबायदि सानो आरो नाथाय जोंनि गेजेराव गोबां सुबुं दङ जायफोर सुबुङा फैया। जियानो जाया मानो भिडिअफोरखौ दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायनांगौ जायो मोजाङै। नायजाबानो जाबाय आंनिफ्राय जि हायो स्मल डनेसनखौ हरबाय नायदे आंबो बम्बे इउनिभार्सिटिनि सासे स्टुडेन्टमोन ना दा नोङो फरायफुबाय थानाय फाइनाल सेमिस्टार दे जे मोजां मोजां आराम बोसोर मोजां मोजां रांखौ बिदे नायदे इसोरा नोंखौ जेबो थाबाय थागोन। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय आरो लोगोसे बिटिसिनि गावबुरा आफाद आरो गोबां बुद्धिजिबिफोर ज' जानानै नैबे बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि सिएचडि बेनाव मेम'रेन्डाम फैदों। आल्टिमेटाम बे आल्टिमेटामानो जाहैबाय हाग्रा ओनसोलाव इसिबां इलिगेल भाबै हाबनानै दंफैयो बिसोरखौ इभिक्सन खालामनांगौ होखारनांगौ। जों बे दाबिखौ आगोलनिफ्राय खालामबाय थादों। थांनाय 12 जानुवारियाव जेब्ला सासे बर' कन्ट्राक्टरखौ बुथारदों अनाखानानो बिनिफ्राय आरो बिनि उनाव थांनाय 17 एप्रिलाव जेनाखि रुनिखाता फरेस्ट अफिसखौ गाग्लोबदों बे समनिफ्राय जों जावले जावले मेम'रेन्डाम हरदों आरो जों बुंबोदों जे बाहेरानिफ्राय फैनाय थाफैनाय सावथालफोर गोबां दङ झारखन्ड मुक्ति बिहार बेंगल बेनिफ्राय दा बिसोरनिफ्राय थाफैनाय मानसिफ्रानो बे जायगायाव फैनानै गोबां उपद्रब खालामफैदों आरो बे जायगायावनो सादा सिदा सावथालफोरखौ थुना होनानै बर'फोरनि बेरेखा थुनज्लायदों आरो बर'खौ आक्रमन खालामदों। दा जोंनि बर'नि जायनाखि थामोनथा बे गोबां माने गिथाव बाथाव जाबाय। दिनै जों जेरावबो माने गिसां गुसां थानो गोनां जाबाय। दा बेफोर माने सिटुवेसनाव जों जुदि बै जायगानिफ्राय थाफैनाय मानसिफोरखौ जुदि जोङो आइडेन्टिफाइ खालामनो होखाराब्ला आरो रिजार्भ फरेस्टआव जेसेबां इलिगेल भाबै हाबना थाफैनाय दङ बिसोरखौ जुदि जों इभिक्सन खालामनानै फुरन हराब्ला जोंनि बे जायगानि बिटिसिनि बर'फोरनि आरो ट्राइबेलफोरनि भबिष्यतआ खोमसि गिलुं बालुं जाबाय। बेनिखायनो जोङो मोनसे आल्टिमेटाम दिनै होनाय जाबाय जे फैगौ नैबे मे दान जोबनायनि गेजेरावनो जाहाथे इभिक्सनखौ स्टार्ट खालामो जों बाथ्राखौ बुंदों। आरो जुदि इभिक्सनखौ जुदि बे समाव स्टार्ट खालामाब्ला जोङो जुन मासनिफ्राय जोङो डेम'क्रेटिक भाबै आन्दलन खालामगोन होननानै बाथ्राखौ जों दिनै आल्टिमेटाम होनाय जाबाय। दा अदेबानि सिएचडि बिथाङा जोंनो खोन्थादों जे बे माने इभिक्सन सोमोन्दै बिटिसिनि खुंगिरिजोंबो सावरायनाय जाबाय होनना बुंदों आरो बिसोरबो एकमत गासिखौबो होखारनाय बाथ्रा बिथाङाबो जोंनि सिगाङाव खोन्थानाय जादों। खिन्थु दिनै बिथाङा जोंखौ बुंबाय जे राइट नाव जोङो दानो होखारनायनि माबाखौ जों हानाय नङा जिहेतु गभर्नमेन्टआ नै दाखालिसो दाफिननाय जादों। दाखालि जायनाखि घटना जादोंमोन फरेस्ट अफिस गाग्लोबनाय बे समाव कर्ट अफ कन्डाक्ट सोलिगासिनो दंमोन बेनिखायनो डिसिसन लानो हायाखै। दा जिहेतु गभर्नमेन्टआ दासो नै गोदानै दाफिनबाय जेब्ला दा टाइम नांगोन एसे जोंनो जुन दानखौ होनांगोन बे बाथ्राखौ बुंदों। जुन दाननि गेजेराव जोङो एक्सनखौ लागोन
बे बाथ्राखौ बुंदों आरो जों बेखौनो बुंदों जुन दानाव खालामब्ला जों बेखौ जों आपत्ति खालामा जों टाइमखौ होगोन नोंथांमोननो जुन दाननि गेजेरावनो नोंथांमोना स्टार्ट खालामनांगौ आरो जुन दाननि गेजेराव जुदि एक्सन लायाब्ला खिन्थु जों डेम'क्रेटिक भाबै जों आन्दलन खालामगोन बे बाथ्राखौ जों बुंनाय जाबाय दा जों रायजो राजाफोरनो बेखौनो बुंनाय जायो मिथिनाय जायो जुदि दा जुदि जेबो जालाब्ला आरो थैलाय बिलाय जेबो जाला बे बाथ्राखौ बुंनाय जायो इफ नट नाउ देन नेभार अभी नहीं तो कभी नहीं बाथ्राखौ जों बुंनाय जाबाय बेनिखायनो जोङो बिटिसि गभर्नमेन्टखौ जोङो गोरायै बुंनाय जागोन जे बिथांमोनाबो दायथ' लानांगौ आरो जों जेसेबां बर'नि आफादफोर दङ जों बिसोरखौ खावलायो बे क्रुसियेल टाइमाव जोङो आफाद दालायनानै आफादखौल' जों लानानै थानानै जेबो जाया जाथिया जे अलखद जाबाय जाथिनि बे अलखद टाइमाव जोङो आवाजबो होनांगोन जोंनि जाथिनि अलखद बे जेंनाफोरखौ जों सिनायनांगोन आरो बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोङो जोंनि आफादफ्रा जोंनि आफादनि नेताफ्रा बयबो आवगायबोनांगोन जों बेखौनो बयखौबो खावलायहरो आरो जों दिनै बयबो बुङो माहारिबादनि बाथ्रा बुङो जाय माहारिबादनि बाथ्रा बुङो जाय माहारिबादनि सिन्था खालामो बिथांमोना दिनै बे अलखद टाइमाव जों नुनायबायदि थायोब्ला जोंनि माहारिबादनि बाथ्रा बुंनाया खुनु मिनिं थानाय नङा बेखायनो जोङो माहारिबादनि जुदि सिन्था खालामदोंब्ला दिनै बयबो बेयाव फैनांगौ जयैनो माने दायथ' लानांगौ आरो जों जेब्लासिम जोङो दायथ' लानानै जों बे हाग्रा ओनसोलनिफ्राय इलिगेल एनक्ल'जारफोरखौ होखारहरनो हानाय नङा अब्ला जोङो जोंनि भबिष्यतआ खोमसि जागोन आरो बे एनक्ल'जारनि जानाखि प्रब्लेम बे प्रब्लेमा अकल बे पलिटिकेल प्रब्लेम नङा बियो बे प्रब्लेमा जोंनि भबिष्यतनि थैनाय थांनायनि प्रब्लेम बियो बेनिखायनो जों बे जेंनाखौ लानानै जोङो राजनितिबो खालामनाङा रावखौ जों राजनिति खालामजानायखौ लुबैयाखै आरो जों लाइबो होनाय नङा माबाखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ होआखै जों अदेबानि जोङो आरटिए खालामनानै लाखाजोब्बाय गासैबो आरटिए खालामनानै मोनजोब्बाय जों बबे बबे जायगायाव बेसेबां एनक्ल'ज जादों बे आरटिए रेकर्डआ जोंनाव दंजोबसै दा बेनिखायनो जोङो बेखौ बुंनाय जायो जुदि गभर्नमेन्टआ जुदि माने फरेस्ट डिपार्टमेन्टआ जुदि होखारनायनि बेब'स्था जुदि लायाब्ला जोङो बेखौ हाइकर्टआव थांनानैबो जों चेलेन्ज खालामगोन जोंनाव जिहेतु डकुमेन्टआव लिरखाजोब्बाय आरो अलरेडि जों जेसेबां मेम'रेन्डाम होदों बे मेम'रेन्डाम होनायखौ बेस खालामनानै जायनाखि सिजिआ स्टेक लिरदों बे सिजिनि स्टेक लिरनाय कपिया जोंनाव दंजोबो दा जोंनो हरदों जे बे जाय एनक्ल'ज जादों बे एनक्ल'जारफोरखौ होखारनो थाखाय बिथाङा स्टेक लिरनाय सिसिएफ लिरनाय बिटिसिएफ लिरनाय बे लेखा दंजोबो गथिखे जोंनि थाखाय बे हाइकर्टआव थांब्ला बे जोंनि थाखाय मोनसे माने डकुमेन्ट जागोन सापर्टिं डकुमेन्ट जागोन बेखायनो जोंनो हानि परिमानखौ जोंनो बिसोर होआखैब्लाबो खिन्थु एनक्ल'जारफ्रा दङ बबे बबे जायगायाव दङ जों बे जिनिसखौ जों मोनजोब्बाय आरो लोगोसे बिथांमोना जायनाखि स्टेक हरनाय कारेसपन्डिं स्टेक बे स्टेकआबो प्रमान जाबाय बे फरेस्टआव एनक्ल'जार जादों एनक्ल'जमेन्ट दङ बेनिखायनो जोङो लिगेल एक्सन लानो थाखाय जों हासिगोन दा स्पेसियेलि बबे बबे ओनसोलाव बेबायदि एनक्ल'जार हाबसननानै दं बे ओरै माने क'क्राझार डिस्ट्रिक्टआवथ' एन्टायार रिजार्भ फरेस्टआनो एनक्ल'ज जादों जानानै दं माने साहा ओनसोलजों बे माबानिफ्राय संकस दैनिफ्राय आराम्भ खालामनानै एखेबारे मानाससिम गासिबो एनक्ल'ज जाजोब बेयाव आरो जों लकेल जायनाखि रिपर्ट जों लकेल रिपर्टबो जों कालेक्सन खालामो आरो इभेन फरेस्टनिफ्रायबो जों अनेक रिपर्ट लायो फरेस्टनि वार्कारफोर जायफोर दङ ओमफ्राय लकेल मानसिफोरनि रिपर्ट दङ बे रिपर्ट बादिबा बे हाग्रा ओनसोलाव गोदान गोदान मानसि झारखन्डनिफ्राय फैनाय ओरै बेंगल बिहारनिफ्राय फैनाय गोबां बे जायगायाव हाबनानै दंफैयो आरो इभेन दा अनेक मानसियानो सन्देह खालामदों नुनाय मानसियाबो खोन्थादों जे बे जायगायाव अस्त्र सस्त्र लानानै मावबादि मानसिफोरा बेयाव दंफैयो माने झारखन्डनि जायनाखि मावबादिफोर नक्सालाइटफोर बिसोर दंफैयो होननानै जोंनो इनफरमेसन होदों जों मिथिगौ बिसोर गावसोरनि नुनाय आरो खोन्थादों आरो लोगोसे थांनाय जायनाखि 23 अक्ट'बर 2025आव जे माने सालाकाटि क'क्राझारनि रेल ट्रेकआव बमा जादोंमोन बे बमा जानायावबो मावबादियानो दंमोन बे बाथ्राखौ पुलिसफ्रानो बुंखादों आरो मावबादि सासे एक्टिभिस्टखौ होखारदों ओमफ्राय गोबां माखासे खारना गदों होनना बुंदों दा गथिखे दा पुलिसनि रिपर्टजों नायनानै ओमफ्राय जों रायजो राजाफोरनि ओमफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टनि माखासे मानसिफोरनि रिपर्टखौ नायनानै जोङो बेखौनो कनफार्म जाबाय जों बुंनो हाबाय जे बे हाग्रा ओनसोलाव मावबादिफोर दङ नक्सालाइटफोर दङ बिहार बेंगलनि मानसिफोर दंफैयो बे कनफार्म जाबाय बेखायनो बेखौ जोङो जेरैखियाव होखारथारनांगौ आरो बेखौ होखारागौमानि जोंनि जायगानि बे थागिबि बर' फिसाफ्रा खुनु सान्थि मोननाय नङा जों असान्थि जागोन थैजासे जोङो सुगै जोङो माने गोरोबलायनानै थानो हानाय नङा बेखायनो इभिकसन खालामनायनि दाबिखौ जों जरदार भाबै खालामबाय लांबाय थागोन स' जिया जाया मानो नोंथांमोना भिडिअखौ नुनो मोनबाय आरो गुबुन जायगानिफ्राय बेफोरबायदि जुदि जोंनि ओनसोलाव दंमारो दं गैमारा बेखौ आइडेन्टिफाइ खालाममारनांगौ आरो दङब्ला जायगानिफ्राय होस्रांनायखौ आं लुबैयो आरो मानोना थांनाय समफोराव जोंनि गेजेराव गोबां दावराव दावसिबो जानानै थांबाय थ' बेफोरखौ नुब्ला दुखुबो मोनो आरो मोनसे साननायबो जोङो जे बर' जानानै जोंनि जायफोर मोन्थाय बेफोरखौ जों खोमाना लागोन
जुदिहे बेफोरखौ जोङो आइडेन्टिफाइ खालामाबा दिनैनि समाव आरो उनफारसेथिं जोंहा गोबां जेंना जेथोबो सोमजिगोन बेजों लोगोसे आं मोनसे गुरै खावलायनाय जायफोरनिखि साखा थोंनैयानो जा साखा थोंथामानो जा सलायो साखा थोंब्रैयानो जा सलायो सेफलि ड्राइभ खालाम नोंथांमोना गोबां एक्सिडेन्टलि केसफोरखौ जों नुनो मोनो ससियेल मिडियाफोरावबो सेफ खालामनानै ड्राइभ खालामबानो जाबाय जिउआ गोबां बेसेन गोनां आरो नोंथांजों लोगोसे न'खरनि बिमा बिफायाबो नोंथांनि सायाव गोबां मिजिं थायो आरो बिमा बिफानि फारसेबो मोनसे गुदि खावलायनाय नोंथांमोनाबो गाव गावनि गथ'फोरखौ एसे साबधान खालाम खोथाफोरखौ मोजाङै फोरों जाहाथे बेफोरबायदि गाज्रि थासारि जोंनि गेजेराव सोमजिया स' जियानो जायामानो भिडिअखौ माबायदि मोनखौ जुदि मोजां नुबा खेबसे लाइक खालामना होबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनो थाखाय थेंक्स फर वाचिं गोजोन्थों जय बर' हारिनि